खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव बारमण्डलनि थोरफोफोरनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों, अर्थात स्पियारफोरनि सोमोन्दै। दा जायखौ क्लास 9 निफ्राय लानानै गुबुन गुबुन जुग्राफि साबजेक्टआव मोननाय जायो। ससियेल साइन्स आरो जुग्राफि मोननैयावबो मोनगोन आरो गुबुन गुबुनावबो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेसिकेलि बेयाव ओंखायनो स्टुडेन्ट बेस जागोन आरो जायफोरा नोंथांमोना मिथियाखै मिथिनो हानायनि राहाबो जागोन आरो फारसेथिं जाय नोंथांमोननि सिगाङाव बुंखानाय जायो। दा बेखौ आङो बुजायनायल' नङा, माखासे लानायनि गोरलै राहा नोंथांमोननि सिगाङाव होगोन, जाहाथे गथ'फोरा दा क्लास लानो मोनाखै बा क्लास लादोंबाबो क्लासाव बुजिस'वाखैबा नोंथांमोना नायनो हानाय जाहैगोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। फरायसाफोरा बांसिन गोसो होनानै खोनासंना मोननांगोन। बारमण्डलनि थाखो राननाय, जायखौ नैबे नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैदों, बे जाहैबाय क्लास 9 नि ससियेल साइन्सआव दङ आरोखि। बेयो ससियेल साइन्सनि जुग्राफियाव दङ। दा बेखौ आं बेसिकेलि बुंगासिनो दङ। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ दिन्थिनाय हिसाबै नोंथांमोना नायबानो जाबाय, बुजिनो मोनगोन माब्रै माब्रै। दा बेयाव नोंथांमोना चार्टखौ नायोबा नुनो मोनगोन फारियै। बेयावनो गोरलैयै मोखास्थ' लानो हायो, नाथाय बांसिन बेले बेजे नुनायखाय फरायसाफोरा एसे कनफिउसन जायो, बुजायनो हानांगौ जायो। दा बेनि थाखायनो दा बारमण्डलनि थोरफोखौ गाहायै मोननै बाहागोआव रानग्रोदों। बे जाहैबाय बारमण्डलनि थाखो राननाय रासायनारि दाथाय बादियै। नैबे जाहैबाय बुहुम बिखं। बे बुहुम बिखं बेनिफ्राय ओरैजाया जाहैबाय बियो किल'मिटारहालागै जानथाय, गोजौआव किल'मिटार बेसेबां, नैबेनिफ्राय नैबेसिमा 10 किल'मिटार जानथाय, 10निफ्राय 16, 16निफ्राय 42, 48, 80, 99, 200, 400, 1125, 3540, 10,000सिमहालागै गोसारनानै दङ आरोखि। दा बेखौनो बबे बबे जानथायाव, बबे बबे खोलोबाव बेसेबां बेसेबां जानथायाव मा मा दाथाय दङ, मा बुङो, बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिगोन। दा फार्स्टआव नुनो मोनगोन बारमण्डला गाहायै मोननै बाहागोआव रानजादों होनदों। बे जाहैबाय हमस्फियार आरो हेटेर'स्फियार। हमस्फियार आरो हेटेर'स्फियार मोननै बाहागोआव रानदों। हमस्फियारखौ एप्रक्सिमेट हमनानै लादों 80 किल'मिटारहालागै जानथायसिम। बेनिफ्राय हेटेर'स्फियारखौ हमनानै लादों 80निफ्राय आप टु 10,000 किल'मिटारहालागै हमनानै लादों। दानिया बिनिनो हमस्फियारखौ मोनथाम थोरफोआव रानदों। हमस्फियारखौ मा मा मोनथाम थोरफोआव रानदों नायदो। हमस्फियारा जाहैबाय ट्रप'स्फियार, स्ट्रेट'स्फियार आरो मेस'स्फियार, बे मोनथाम थोरफोआव रानदों। दानिया ट्रप'स्फियारा बेसेबां, 0निफ्राय 16 किल'मिटारहालागै ट्रप'स्फियार। बेनिफ्राय 16निफ्राय 48 किल'मिटारहालागैया स्ट्रेट'स्फियार। बेनिफ्राय 48निफ्राय 92 किल'मिटारहालागैया मेस'स्फियार। दा बे मोनथामाव रानबावदों। दानिया बे मोनथामनिनो मोनसेखौ मोननै बाहागोआव रानबावदों। जेरै हमनानै ला ट्रप'स्फियारखौ मोननै बाहागोआव रानदों। ट्रप'स्फियारा 10निफ्राय 16सिममोन, नाथाय 1निफ्राय 10सिमखौ लादों ट्रप'स्फियार। बेनिफ्राय 10निफ्राय 16सिम गोजौ बाहागोखौ ट्रप'पसआव रानदों आरो पस मोनफा मोनफा खोलोबाव रानबावदों, फिसा फिसा खोलोबाव। बेनि थाखायनो बे मोनथामखौ हमस्फियारनि मोनथाम बाहागोखौ मोननैयाव रानबावदों। जेरै ट्रप'स्फियारखौ ट्रप'स्फियार आरो ट्रप'पसआव रानदों। थिग बिदिनो स्ट्रेट'स्फियारखौ स्ट्रेट'स्फियार आरो स्ट्रेट'पसआव रानदों। मेस'स्फियारखौ मेस'स्फियार आरो मेस'पसआव राननाय जादों। दा बेबादि बिनि बाहागोआ फारसेथिंजाय हेटेर'स्फियारखौबो गाहायै मोननै बाहागोआव रानग्रोदों। हेटेर'स्फियारखौ गाहायै मोननै बाहागोआव रानग्रोदों। बे जाहैबाय थार्मस्फियार आरो एक्सस्फियार। थार्मस्फियार आरो एक्सस्फियार मोननै बाहागोआव रानदों। थार्मस्फियार आरो एक्सस्फियारखौ आरोबाव मोननै बाहागोआव रानबावदों। थार्मस्फियारखौ रानदों नाइट्रजेन थोरफो आरो अक्सिजेन थोरफो। नाइट्रजेन थोरफोआ 92निफ्राय 200, बेनिफ्राय अक्सिजेन थोरफोआ जाहैबाय 200निफ्राय 1125। बिनिफ्राय एक्सस्फियारखौ रानदों हिलियाम थोरफो आरो हाइड्रजेन थोरफो मोननै बाहागोआव रानदों। हिलियाम थोरफोआ जाहैबाय 1125निफ्राय 3540सिम आरो हाइड्रजेन थोरफोआ जाहैबाय 3540निफ्राय 10,000 किल'मिटारहालागै गोसारनानै दङ होनदों। दा बेबादिनो बाहागो रानदों। बेखौ टेबोलखौ नायनानै बुजिनो मोनाखै जायफोर नोंथांमोना बुजिनो मोनबाय। दा बेनि मोखास्थ' लानायनि बिराद मोनसे इजिया जाहैबाय, बेबायदि टेबोलाव हायाबो जानो हागौ आरो टेबोलाव लानो हायोबा बे किल'मिटारखौ मिथिनो हानाय जायो। दा किल'मिटारखौ फ्राय एग्जामाव सोंखायानो आरो बेयो फैयानो, बाहागोआसो सोंनाया फैनो हागौ आरो नोंथांमोननि थाखाय कमना बाहागो राननायासो। दा बेनि थाखायनो बाहागो राननायनि लानाया जोबोद इजि, नोंथांमोननि थाखाय बाहाय लाबोगोन। फार्स्टआव नुनो मोन्दोंमोन बारमण्डलनि थोरफोफोर। बेनि बाहागोआ जाहैबाय मोननै जिहेथु बेखौ टेबोल डायाग्राम बानायनानै लाबानो जाबाय। मोनसेया मामोन नोंथांमोननि थाखाय हमस्फियार
बेनिफ्राय ओरैजाय मोनसेया जाहैबाय हेटेर'स्फियार बिजाबाव दंखायो आं ओंखायनो नोंथांमोननो बारा मोजां आखिलायासै लिरलायलायासै। हेटेर'स्फियार बेबादि मोननै थोरफोआव रानदों बारमण्डलखौ। दानिया बे मोननैखौ हमस्फियारखौ मोनथामाव रानबावदों जिहेतु बेखौ बाहागो रानबावदो होमबानो बुजिबाय नोंथांमोनहा बिदि लाबा दसेनो जायो। मोननामा रानदों ट्रप'स्फियार बेनिफ्राय स्ट्रेट'स्फियार बेनिफ्राय मेस'स्फियार। ओरैखौ दोनथ'दो बे मोनथाम जाबाय। बे मोनथामखौ आरोबाव मोननैयाव रानबावदों जिहेतु बेखौ बिदि बाहागो रानबानो जाबाय होमबाना दसेनो मुखास्थ' लानो हानाय जायो। बे जाहैबाय ट्रप'स्फियारानो मोनसेया। बेनिफ्राय पस्टआव रानदों नालाय। बेनिफ्राय नैबे स्ट्रेट'स्फियारानो मोनसेया। आरो बिनि खाथियाव राननाया जाहैबाय स्ट्रेट'प'स। थिग बिदिनो मेस'स्फियारानो बेबो। बेनिफ्राय नैबे मोनसेया मेस'पस। बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनबाय हमस्फियारनि बाहागोआ फारियै माबायदि गावबोदों। अब्ला बेखौ लानायनि मुखास्थ' लानायनि फारसेथिंजाय जोबोद इजि जाबाय। फारसेथिं हेटेर'स्फियारखौ दहायनो खिन्थाखादों बिजाबा साइडआव दङ नोंथांमोननो दिन्थियाखै नै। आं आखिनायखौ नायबानो जाबाय। मोननै बाहागोआव रानग्रोगोन। गोजानाव लांबाय आङो। हेटेर'स्फियारखौ मोननै बाहागोआव रानदों। बे जाहैबाय थार्मस्फियार आरो मोनसेया जाहैबाय एक्सस्फियार। थार्मस्फियार आरो एक्सस्फियार। दा थार्मस्फियार आरो एक्सस्फियारखौ मोननैयाव रानबावदों जिहेतु बेखौ ओरै रानदो। मोनसेया जाहैबाय थार्मस्फियारनिया नाइट्रजेन थोरफो आरो मोनसेया जाहैबाय बिनिया अक्सिजेन थोरफो। फारसेथिंजाय एक्सस्फियारखौबो मोननैयाव रानदों बाहागो खालामदो बेनि थाखायनो हिलियाम थोरफो आरो मोनसेया जाहैबाय हाइड्रजेन थोरफो। दा बेबादि बाहागो राननायखौ टेबोल बानायनानै डायग्राम बानायनानै मुखास्थ' लानो हानाय जायो। जोबोद इजि बेखौ हागोन नोंथांमोनहाबो बुजिनो हागोन। दा भिडिअ'आ जोबोद गोलाव जागोन मा बुंबावनो मा होनो बेनि मोनफ्रोमबो आखुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हागौमोन। ट्रप'स्फियारा बुहुम बिखुंजों नांजानानै थानाय बेनि थाखायनो जिब जिबिया बाहाय गासैबो बाहाय थानो हाजोबो होनदों। गुबुनाव जाया। ओरै गोजौआव जिब जिबि थाहैनो हाला नैबावल' थागोन आरो ट्रप'स्फियारावनो थाजोबगोन। गोजौआव जिब जिबि थानाय जाया आरो बारहुंखा सारअन्थाइ गासैबो बेयावनो जाजोबगोन। दा बिनि आखुथायखौ नोंथांमोना बिजाबावनो रग' लिरनाय दंखायो जिहेतु बेखौ मुखास्थ' लाब्लानो जाबाय। ओरैजाय फारि फारि स्ट्रेट'स्फियार मेस'स्फियार मोनफ्रोमखौबो आखुथायखौ बेखेवनानै होलांनाय दंखायो नै स्फियार हिसाबै। नोंथांमोना बेखौ फरायबानो बुजियो बबेयाव मा जायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बेखौ आं खिन्थाथ'ला। नोंथांमोना बिजाबावनो हाखागोन। खास नैबे टेबोलखौ मुखास्थ' लानायनि थाखाय नोंथांमोनखौ इजि ट्रिक बानायना होनाय जादों। बे ट्रिकखौ नोंथांमोना मुखास्थ' लाबोनायनि खायदा सानबानो जाबाय आरो बेखौ मुखास्थ' लानो हायाबाबो टेबोलाव नोंथांमोना बिसिनानै सिथाबनानै लाबाबो जायो। टेबोलनि इन्जुराव सिथाबनानै लाबाबो जायो। अब्लाबो बेखौ नोंथांमोना गोसोआव लानो हागोन। बबेबा मोनसे सोरबा पिकचार बिबार मोजां गथ'फोरनि हिर' हिर'इननि पिकचार नोंथांमोनहा दरखं मोखाङाव नोंथां टेबोलनि मोखाङाव सिथाबनानै दोननायनि स्लाय बेबायदि मोनसे फर्मुला मेथ्सनि फर्मुला इंराजि ग्रामार फर्मुला बा गुबुन आयदानि बेबायदि फर्मुलाफोरखौ सिथाबनानै लानानै सानफ्रोमबो फरायनायनि सिगां नायफिनबाय थाबानो बेखौ दसेनो मुखास्थ' लानो हानाय जायो। दा ओंखायनो बेबायदि लाबानो जाबाय आरो नङाबा टेबोलाव नोंथाङा जुदि बिराद मोजांबा ग्लास दङबा ग्लास सिङाव सोनानै लाबानो जाबाय। होमबाना बेखौ नायबानो बुजिनो मोनगोन। जाहाथे मुखास्थ' लानायनि बियो मोनसे खायदा जायो। थांलाय फैलाय ओंखारनाय मानि बेखौ नायबाय था होमबानो दसेनो हानाय जायो। फरायनो होननानै एकदम बेखौ बेबायदि टेबोलखौ जिरायथाबनानै मुखास्थ' लाबाय थाबा बेखौ हानो नागिरा। ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ मुखास्थ' लानांगोन बा बेबायदि आदब बाहायनांगोन। दा बेखौ नोंनो खिन्थानाय जाहैबाय। गुबुन भिडिअ नुबावगोन नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय आरो नोंथांमोनहा बबेबा बुजियाखैबा कुइसन हरबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय आङो जा हायो हानायखिनिखौ हेफाजाब होगोन। होमब्ला गुबुन भिडिअनि थाखाय नोंथांमोनखौ आसा खालामबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। गोजोन्थों।